फैगौ जानुवारि दाननि 10, 11, 12 मिरु थुनलाइ आफादनि जि 64थि बोसोरारि जथुम्मा जानो गोनां बे जानो गोनां जथुम्मानि गासै हाबाफारिया दासिम माने खोब मोजां रोखोमनि जागासिनो दङ। मानो होनब्ला ओनसोलनि रायजो राजायानो लैहोर लैहोर लोब लोब फैनानै खामानि मावगासिनो दङ आरो लोगोसे बानजाय आफादनि मानगोनां गाहाय आफादगिरि चेयारमेन जोंनिनो माने MLA लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा गासै बिथिङावनो नोजोर लाखिनानै हेफाजाब मदद होगासिनो दङ। लोगोसे जोंहा मावफुं आफादगिरि दावबायसा बर' बिथाङाबो जथेस्थ' गासै बिथिङावनो नोजोर होनानै खामानिफोरखौ मावनायाव थुलुंगा होगासिनो दङ। दा बेखायनो बे जोङो बानजाय आफाद हिसाबै फैगौ 10 अक्ट'खालि फैनो गोनां गासै थान्दै बिथांमोनखौ बरायनो थाखाय जोङो साखाफारा जानानै दङ। बेनि सिगाङावनो जों खोनाबाय थादों 6 जानुवारिनिफ्राय जिहेतु हाबाफारिया जागायसिगोन मा जिहेतु गाहाय जथुम्मानि अक्ट'आ जाबाय 10, 11, 12 खिन्थु बिनि आगोल 9 अक्ट'खालि 9 जानुवारि खालि जोंहा उदालगुरि जिल्ला बर' साहित्य सभानि बोसोरारि जथुम्माखौ बिथांमोना बेहायनो लादों। बेखायनो बिनि थाखायबो गासै बिथिङावनो जानानै थाखाबाय। बेजों लोगोसे बेहाय दिन्थिफुंसालिखौ देग्लाय जोङो मोनसे आलादा रोखोमनि होननानै बुङोब्लाबो गोरोन्थि जाया। 6 अक्ट'निफ्रायनो 6 जानुवारिनिफ्रायनो बेखौ बेखेवनाय जागोन। बेखायनो 6 अक्ट'बरनिफ्रायनो दिन्थिफुंसालिया सोलिबाय थागोन माने जोबथा 12 अक्ट'सिम। बे 6 जानुवारि खालि बेलासिनि 3 रिंगायाव जों बेखेवगोन। बे 3 रिंगायाव बेखेवनो फैगोन जोंहा बे दिन्थिफुंसालिखौ आसामनिनो सासे गागि सुबुं माने मिरु सरकारनि मन्त्रि पबित्र मार्गेरिटा बिथाङा। बेखायनो आं सानदों बे जथुम्माया मोनसे गासैनि गोसोआव जारिमिनारि जाफुंसार जानानै थागोन। दिन्थिफुंसालि हिसाबै मा दिन्थिफुंसालि हिसाबै बेहायथ' बिजाब गलाफ्रा थाखागोनानोसै। बिनि बागैबो गुबुन गुबुन गलादारफोर फैगासिनो दङ। माने 600निख्रुइ बांसिन गलाया दा एगजिबिसन सिङाव दङ। बिनि बादै बिफानारि माने दिन्थिफुंसालि फैगोन आरो बेयाव अबयसे देग्लाय जोङो माने थाव बोरै सोदाङो, थावखौ बोरै दिहुनो बिनि थाखाय मिथिहोनो थाखाय BRPL बङाइगावनि BRPLआ बिथांमोना फैनानै बेहाय दिन्थिफुंसालि मोनसे जायगा लाफैदों आरो बिथांमोना बेखौ दिन्थिगोन। बिनि अनगायैबो माने जोङो जोंनि माने इयुन जोलैखौ माने हादोर सिबिनो थाखाय आर्मियाव थिसनथाइ बोरै जायो बेखौ मिथिहोनो, बेयाव एसे थुलुंगा होनो सेंग्रा सिख्लाफोरखौ फरायसा फरायसुलिफोरखौ मिथिहोनो थाखाय बेहाय आर्मिफोराबो मोनसे दिन्थिफुंसालि लादों। बेखायनो बेफोरनि गेजेरजों जोङो गोबां नलेज होनाय जागोन एबा लानाय जों मोननो हागोन। जों बेखौ आसा फारिदों। बेनि अनगायैबो सरकारि भाबै खुंथायनि माने हेन्डलुम होन, सेरिकालसार होन, इरिगेसन होन बायदि बायदि बिफानारिफोरा बेहाय दिन्थिफुंसालि दिन्थिफैगोन। आरो अबयसे मख'नांगोन जोङो बावैसो आगोलाव जोङो मोननो हानाय माने 21था जिथुनिखि GI टेग, बे GI टेगनि माने माबाफोरखौ माने आइटेमफोरखौ जोङो बेहाय मोनसे डिसप्ले खालामनानै एगजिबिसन टाइप जों खालामनो सानदों। जाहाथे जोंनि मानसिफोरजों लोगोसे गुबुन रावारि सुबुंफ्राबो जाहाथे मिथिनो हायो बिदि जोंनि थार बेखौ जोङो दिन्थिनो नाजादों। जोबथायाव आं नोंथांमोननि गेजेरजों खावलायनो सानदों, राजखान्थि फारागथि लाखियालासेनो, धोरोमारि फारागथि लाखियालासेनो बयबो रावारि सुबुङानो जाहाथे मोनफ्रोमबो बे जथुम्मानि हाबाफारियाव लैहोर लैहोर एबा लोब लोब फैनानै जाफुंसार होफैयो। मोनसे बे दैमुनुगुराव खुंनो गोनां 64थि बोसोरारि जथुम्माया, बर' साहित्य सभानि जथुम्माया जाहाथे बयनिबो गोसोआव गोजोर जारिमिनारि जाना थायो। आं बेखौ नोंथांमोनखौ गुरैयै नोंथांमोननि गेजेरजों खावलायहरबाय। बाथ्रायाथ' नंगौ। जोंहा जिथु गोबाव समनिफ्राय जिथु डिमाकुसिया थांनाय 2022निफ्रायनो बिथांमोना प्रिपेरेटरि कमिटि दानानै दिनै जोंनि बर' थुनलाइ आफादखौ बिथांमोना बरायनानै लाबोनानै दिनै बिथांमोना थिग बानजायनाय लादों। नैबे बेलायावहाय जोंहा फैगौ जानुवारि दाननि 9, 10, 11, 12 बे सानब्रैनि हाबाफारि लानानै बेवहाय मोनसे गाजा गोमजायै बर'नि मोनसे आंगो सिनस्रि बर' साहित्य सभानि जिथु बोसोरसालिया जथुम्माखौ जुथुमनो लादों। दा बेवहाय लोगोसेयैनो जोंहा मिरु आफादजों जोंनि
उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो खुंजाफानाय बायदि जाहैबाय। जोंनि उदालगुरि जिल्लाया 9 आरो 10 जानुवारियाव जागोन। लोगोसे मिरुनिया 10, 11, 12 बे सानथामाव जागोन। दा बिनि सिगांनो जोंनि बे डिमाकुसिनि हालामाव जोंनि बे फैगासिनो थानाय बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमा बेवहाय जोंहा जिथु जोंनि एग्जिबिसन, बे एग्जिबिसनखौ जानुवारि दाननि 6 अक्ट'आवनो बेखेवनाय जागोन। दा जोंनि हाबाफारिया बुंनो थाङोब्ला जोंनि आसोल हाबाफारिया जोंहा सानब्रैया जाहैगोन जिल्लाखौ लाफानानै। नाथाय बे डिमाकुसि हालामनि आरो बयबो रायजो राजानि सुबिदानि थाखाय एग्जिबिसनखौ जिथु खालामनाय जाबाय 6 जानुवारिनिफ्रायनो। दा बेवहाय जोङो हांख्रायनो लुबैदों बयखौबो रायजो राजा आरो जेसेबांखिनि जोंनि माने जोंनि बर' थुनलाइ अनफावरि, जोंना बेवहाय बर' थुनलाइ आफादजों जोंहा मोनब्रै जोंहा लोब्बा आफाद दंफायो। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हारिमु आफाद आरो आबोब। बिथांमोनाबो जोंनि बे जायगायावहाय गाजा गोमजायै गासिबो हाबाफारियाव बिथांमोना बाहागो लागोन। दा नैबे समाव जों बेखौनो गोजोननाय मोनदों, जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो जों मिरु बर' थुनलाइ आफादजों सानसे सिगां जों खुंनायावहाय बानजाय आफादा जोंखौ जाबायदि बानजायबाय, बानजायनो नागिरदों, बिथांमोना सान हर माने बिथांमोना जिथु खामानि मावगासिनो दं, नैबे समाव जों उदालगुरि जिल्लानिफ्राय हाजासे बिथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों आरो जोंनिफ्राय साबायखरखौ बिथांमोननिसिम बावगासिनो दं।